ओइ बुरि आइ मा जाखो टिभियावल' गोसो होदोंब्रा बेखौथ' नायगासिनो दङ खोनासं दे आं मोनसे खोथा गोसोखांदों दे जोंनि बर'फ्राव जोंनि बर' जाथियाव आरो अबे टाइटेला बर'खौ जौगाहोदों आरो अबे टाइटेला बर'खौ गाहायाव लांगासिनो दं बेखौ सानगासिनो दं आं थारमाने नार्जारि टाइटेला जोंनि बर'खौ जौगाहोगासिनो दं नङा होमबा जेरै दा बे नबजित नार्जारिया DID सिजन 5आव टप 6आव दङ दा आरो भटआबो हाइस मोनगासिनो दङ दा नंखायनो जों बयबो बर'फ्रा बेनो भटखौ हरनांगौ आरो देरहासार जानांगौ जेरै मालाय राजस्थान उरिष्या पान्जाब बयबो मालाय बिराद सापर्ट खालामदोंनो बे गथ'खौ जोंनि बर' फिसा नबजित नार्जारिनो भट होदों दालाय नंखायनो जौगागासिनो दं आरो जोंनि सोरबाफोर जुदि भटफोर होबाय बायाखैबा बयबो हरथारनांगौलै रावबो भट हरलासिनो दाथा रायजोफोर मिसकलल'सो होनांगौ बेखौनो बायो हरनो आंहाथ' भटखौ मैया हरखाबाय नों हरदों हराखै आया आहा मैया मोननै हरदों हरावनो मबाइल गंनैजों आरो मबाइल लाबाय थानोसै भटबो हरवाखै बावथारदों माबाखौ 9152 बेखौ रिमटखौ दोननो हाला नामा 9152 9152 46 सुदो नैबेहाय गोथाङाव दे जाबाय थांबाय मिसकल मोनसेखौनो हरनो हाया रायजोफ्रालाय हरदोंना हराखै फालाय बयबो हरनांगौ जों बर' फिसाखौ देरहाहोथारनांगौलै बिदि जाया मा मबाइल' लानानै ओरैनो गेम गेलेबाय थाबा जानाय नङा नै खोनासंदो बेखौथ' होनखांखाबाय आं आद्रा थाबावदोंना खोथाया नार्जारिनि बिथोराव जौगाहोबावनाया सोर मोनथिगौ हलिचरन नार्जारि दा फुटबलाव बेल' दं दा बर'आ सासे बर' नामखौ बेबो जौगाहोदों आरोबाव मैया दाख्लैसो सासे थांबावदोंना जों बै गामि खाग्राबारिना जों गामि खाथिना बे हिनजाव गथ'आ अपुर्ना नार्जारि औ माथो नार्जारि आरो गोदोबोथ' सिगाङाव मोसाबोदोंना मासुम नार्जारिखौ फेजेननासो हरदों दा नंखायनो जोङो दा बे नबजित नार्जारिखौ देरहाहोथारनांगौ लोगोसे आं मोनसे खोथा गोसोखांबावदों थारमाने खोथाया ओरैबायदि नार्जारियाथ' जौगाहोदों नङा होमबा बर'फोरखौ अबे टाइटेला बर'फोरखौ गाहायाव लांगासिनो दं दे बर'नि अबे टाइटेला मिथिला जों होमबालाय बेखौ रायजोफोरनाव हगारनानैसै रायजोफोरा कमेन्ट हरथोंसै जों होनबाथ' जानाय नङा अबे टाइटेला बर'फोरखौ गाहायाव लांगासिनो दं आरो नार्जारिथ' गोजौआव लांगासिनो दं जाहैबाय दिनै बेसेखिनियाव दोनसै दे बेखौ रायजोफ्रासो मिथिगोन अबेया गाहायाव लांगासिनो दे मालाय रायजोफोर दिनै एसेनोसै